लोगोफोर गुड इभिनिं टु इउ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर जे नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं मानि बागै भिडिअ बानायदों लोगोफोर नोंथांमोना बयबो थांनायखौ नुजोबखाबाय थ' फार्स्ट अफ अल थ' लोगोफोर गुड इभिनिं टु इउ अल गोददों आरोना एसे माने दै लोंनाया एसे खम जादों नालाय गोददों आरोना गोददों थ' लोगोफोर जोङो माने दिनै माखौ रायलायगोन नोंथांमोना बयबो एसेबाबो मिथिखाबाय जे नैबे हिन्जाव आरो हौवाया माने बेलेग हारि आरोना बांगाल नामाथाय साला बेलेग जाथिजोंसो बेबायदि गोबालायनानै फट' लानो हाबाय आरोना बे हिन्जावा ओरैबायदि लासिं सिं लोगोफोर नायदो अब्ला माबा नाफामवारि ना मा होनो नायदो लोगोफोर नोंथांमोना बयबो नुखाबाय आरो बेयाव मा लिरदों थाम्बनेइलाव मा लिरनाय दङ नोंथांमोना बयबो नायदो आरोना मा लिरनाय दं माइ लाइफ माइ रुलनो माबा लाइफ लाइननो मा होनो ओरैबायदि आरोना ओरैबायदि लासिं सिं ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि बर'खौ ओरैबायदि खालामना गालांबाय लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर'आ माने ओरैबायदि गावनि हारिखौनो माने फाननानै जाबाय आरोना ओरैबायदि लासिं सिं दुखु मोनो आरोना बिखा गावलायनाय मोनो आरोना बेफोरखौ सानना नायोबा आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो निस्सय बर'नि थै दङबा नोंथांमोनाबो दुखु मोनगोन जायफ्रानाखि गावखौ बर' होननानै सानना लानो गोसो जायो आरो बुंना लानो गोसो जायो नै बेफोरबायदि मानसिफ्रा दुखु मोनो आरोना जोबोद दुखु मोनो जोंनि हारिया मानो बेफोरबायदि बेलेग हारिजों गादब जानाय जाखो आरो बेफोरबायदिनो जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बेलेग हारिजों बेफोरबायदिनो माने दाउ अमाफोरबायदि मैगं थाइगंफोरबायदि मानो खालामजाखो साननो गोनां बाथ्रा आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो बिराद सानबाय थायो जानो हागौ बेफोरबायदिखौ बेलेग हारिजों जों मानो बेफोरबायदि नासयजायो मानो होननानै बुङोबा जोंनि बर'नि जोहोलाव जे लिडार दैमालु जोहोलाव बिथाङानो माने सिगाङाव बुंलांखादों जे साव होलांखादों आरोना जोंनि बर' हारिखौ माने गावखौ सिथारनायनि थाखाय माने बर'आ बिथांनि बुंनाया राइट मानो होननानै बुङोबा बिथांनि बुंनायानो दिनै जागासिनो मानो होननानै बुङोबा बर'आ दिनै गावजों गाव मिलायनानै जानो रोङा गावजों गाव एना एनि गावजों गाव बुथारलाय सुथारलाय नै बेफोरबायदि आरोना जोबोद दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोनाबोथ' बयबो मिथियो एसेबाबो जोंनि बर'आ माबायदि बिहेभ खालामो गावजों गाव बर'जों बर' एसेबो अनलायलायनाय गैया आरोना दुखुनांथाव लोगोफोर जोंनि बर'आबो बै बेलेग हारिफोरबायदि अनलायलायोमोनबा माने गावजों गाव हेफाजाब होलायोमोनबा बिसिबां मोजां जागौमोन जोंनि बर'आ बिसिबां डेभेलप जागौमोन ना लोगोफोर जों एसेबाबो जों बुंनो हायो आरोना दा जों बेफोरबायदिखौ लुबैयो आरोना जे जोंनि बर'आबो बेफोरबायदि माने बेलेग हारिफोरबायदि अनलायलायोमोनबा जोबोद दुखु माने बेफोरबायदि दुखु दाहाफोरा माने गोजानाव थागौमोन आरोना जोंनि बर'नि गेजेराव फैनाय नङामोन दायो जोङो जोबोद दुखु जानांगौ जायो जे गावनि हारियावनो जोङो अनलायलायनाय गैया लोगोफोर गावजों गावनो जोङो बुलाय सुलाय अब्ला जोङो गावजों गाव मा हेफाजाब होलायनो हागोन ना दा नैबेनो आरो साननांगौ बाथ्राया लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आं बिराद दुखु मोनो आरोना लोगोफोर जोंनि बर' हारिखौ साननानै नायोबा मा होनबावनो ना जोबोद दुखु नाङो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना माने कमेन्ट खालाम नोंथांमोना माबायदि मोन्दों भिडिअखौ नायनानै लोगोफोर आंनि गाराङा एसे बोरैबा जादों आरोना माने एसे गोददों आरोना गोददोंबो थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै दाबाव लोगोफोर नोंथांमोना जोंनि बर'नि बागै मा कमेन्ट होनो सानो बे भिडिअनि बागै जोंनि बर' हिन्जावफ्रा मानो बेफोरबायदि बांगाल हौवा मा हौवा बेफोरबायदि जों माने बांसिन इन्टारेस्ट मोनो माने जोंनि बर'आ माने खामानि गैला जाहैदों जोंनि बर'ना रानलांजोब्बाय जाहैदों बैयो इन्जिना पावार गैला जाहैदों मानो बेफोरबायदि माने जोंनि बर'खौ एफा लासिं सिं खालामो नै बेफोरबायदिनो जोंबो लाजियो आरोना बेखायनो माने जों बर' होनना लानो गावनो जोङो लाजियो आरोना माने गावखौ बर' होनना लानो बेफोरबायदिनि थाखायनो जोंबो बिसिबां जावजायो नै बेलेग हारिफोरजों माबा इन्जिन जालानो मा जालानो बे हिनजावफ्राबो मानो बेफोरबायदि माने बेलेग जाथिफोरजों थाङो ओमफ्राय जोंसो लासिं सिं जायो आरोना साननानै नायोबा लोगोफोर नंगौना नङा थ' कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर नोंथांमोना दुखु मोनो ना मोना लाजियो ना लाजिया बेफोरबायदि बुंजायोबा ना जोंनि बर' हारिया जोंबोथ' हौवाना
जोंबोथ' लासिंसिं जायो नंगौना नङा बेफोरबायदि बुंजायोबा बयबो दुखु मोनो बयबो लाजियो नंगौना नङा थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ आं जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि नुयोबा सोरबा बांगाल सोरबा मारवालि सोरबा बिहारिजों थाङोबा जोंनि बर'खौ आं जोबोद दुखु मोनो आरोना आरो नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि दाजाथों होननानै आं भिडिअ बानायो आरोना माने रायहरो आरोना एसे बै जायफ्रानाखि बेफोरबायदि गुन्दिफोर साला जायफ्रानाखि बेफोरबायदि बांगाल हौवा मा हौवा जों बेफोरबायदि जलायलायनो लुबैयो मायो साला बिसोरबायदिखौ माने रायाबा सोरखौ रायनांगौ लोगोफोर नङा नङा बिसोरबायदियानो जोंनि बर'नि नामखौ माने खाराब खालामो आरोना नोंथांमोना खोनादोंबा माने गाज्रि मोननाङा नोंथांमोना खुदखौ माने साननानै नाय आरो नोंसोर गावबा गावखौ थ' बिसिबां लासिं सिं खालामगासिनो दं नोंथांमोना जोंनि बर'नि थाखाय जोबोद लासिं सिं आरोना नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मानो मावनो लुबैयो जे हारिनि नाम थांनाय मानाय हारिखौ फानना जानाय दख'ना गाननानै बायदिसिना भिडिअ बानायनाय बेयावनो ओरैनो माने जोङो लाजिं सिं जायो आरोना जोंनि बर'आ नै बिदि होननाय जायो आरोना ओरैबायदि लासिं सिं दुखु मोनो आरोना लोगोफोर नै बेफोरबायदि जायोबाथ' मा होनबावनो ना लोगोफोर आं बेखौनो माने दिनै नोंथांमोननि सिगाङाव माने भिडिअ बानायनाय जाबाय गोबां बेफोरबायदिनो भाइरेल जानानै थांबाय जोंनि बर'आ बांगालजों सोरबा हारसा सोरबा मारवालिजों सोरबा बिहारिजों गोबां बेबायदिनो भाइरेल जालांबाय आरोना सिगांनि समफोराव आरो दासिमबो जाबाय थायो आरोना थ' लोगोफोर दिनै आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर नोंथाङा आंनि भिडिअखौ बेफोरबायदिनो नायबाय था सापर्ट खालामलांबाय था नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय